साबस्क्राइब खालामनानै ला डिबि टेक्निकेल इउटुब चेनेलखौ आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल होनानै ला। खुलुमबाय, नोंथांमोना दायो नायगासिनो दं डिबि टेक्निकेल इउटुब चेनेल। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नोंथांमोना गोबाङानो इउटुब चेनेल खुलिबाय आरो इउटुब चेनेल खुलिखांनायनि उनाव नोंथांमोना रेगुलार गावनि चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामबाय थायो। नोंथांमोननि भिडिअआव एडभार्टाइजबो फैगासिनो दङ। एडभार्टाइज फैखांनायनि उनाव नोंथांमोना गुगल एडसेन्स पिननि थाखाय एप्लाइ खालामबाय। एप्लाइ खालामनायनि उनाव 12 दिननि उनाव नोंनि गुगल एडसेन्स पिना मोनफैबायबो न'सिम। जेरै जोंना पस्ट अफिसाव मोनफैयो, पस्टमेना नोंनो न'सिम होफैयो। सोरनियाबा बिदिनो पस्टमेन गैयाब्ला मा जायो, लायनानै नोङो गाव लाफैनांगौ आरोना, लायनानै लाबोनांगौ पस्ट अफिसाव थांनानै। दा बेफोर खामानिखौ नोंथांमोना मावखांजोब्बाय। दा गोबाङानो बेफोरबायदिनो गुगल एडसेन्सजों बेंक एकाउन्ट एड खालामनो गोनां जायो। दा गोबाङानो मिथिखागौ, जेरै जोङो बेंक एकाउन्ट एड खालामोब्ला जोङो मा होनांगौ मा होनाङा बेंक एकाउन्टजों लोगोसे नोंथांमोना सोरबा बायदिया मिथिया जानो हागौ। मिथियाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजिगोन। सोरबा बिदिनो भिडिअखौ जोबजासे नायालासिनो गेजेर ससेयाव काट कुट खालामनानै दानै नायनानै माने कमेन्ट हरो आरोना, आदा माथो आं रोङासै मायासै, सोरबा बेफोरबायदि कमेन्ट हरो। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजिगोन आं नोंथांमोननो मा फोरमायनो नागिरदों। दा एडसेन्स पिन फैखांनायनि उनाव जेब्ला नोङो मनिटाइज खालामखांनायनि उनाव $10 जायोब्ला, नोंनि एडसेन्स एकाउन्टआव $10 जायोब्ला एक्सन बाटन फैयो, एक्सन अपसन फैयो। बेवहाय थांनानै नोङो एप्लाइ खालामनांगौ एडसेन्स पिननि थाखाय। बै 6टा वान टाइम पासवर्डखौ मोनोब्लासो नोङो पेमेन्टखौ नोङो इउटुबनिफ्राय उइद्र' खालामनो हायो आरोना। $100 जाबा ट्रेन्सफार खालामना होयो इउटुबा एडसेन्स एकाउन्टआव। दा एडसेन्सआसो गुगल एड्सनि थाखायसो बै नोंनि गेजेर ससेयाव भिडिअ आपल'ड खालामोब्ला गेजेर ससेयाव एडभार्टाइज फैना होयोना, बै एडभार्टाइजनि थाखायसो जोङो फैसा मोनो आरोना। दा नोंथांमोना बेंक एकाउन्ट एड खालामनो गोनां जायो। बेंक एकाउन्ट एड खालामनायाव एकाउन्ट नाम्बाराथ' जोंना पासबुकआव थाखायो, एकाउन्ट नाम्बार, बेजों IFSC कड बायदिसिना थाखायो। दा मोनसे गोनांथार, बेखौ जोङो गोबाङानो मिथिया, बेनो जाहैबाय सुइफ्ट कड। सुइफ्ट कड आंनियाव कमेन्ट खालामनानै सोंहरदोंमोन आरोना, आदा आं सुइफ्ट कडखौ नागिरबा मोनाखै मायाखै बिदि होननानै आंनाव इन्सटाग्रामावबो DM खालामहरदों। नायनो हागोन नोंथांमोना स्क्रिनाव मेसेज खालामनायखौ। दा खिन्थाब्लाबो माखासेया बुजिया आरोना, बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। माने सुइफ्ट कडखौ जोङो माखासे बेंकनि मेनेजारनिफ्रायबो मोननो हायो, खिन्थु बेंक मेनेजारफोरा सोरबा माने खिथानो नागिरा आरोना। बेनिखायनो जोङो गुबुननियाव मानो सोंबाय थानो दरखार, गावबागाव मबाइल दङ, एन्ड्रइड फन बयनावबो थाखाजोबो दानि जुगाव। बिदिनो गुगोलाव सार्च खालामदो, गुगोलाव सार्च खालामब्लानो मोनखाजोबो मा बेंकनि सुइफ्ट कड नांगौ। SBI नि नांगौ ना, सेन्ट्रेल बेंकनि नांगौ ना, बिदिनो ICICI नि नांगौ ना, इउक' बेंकनि नांगौ ना, रिजार्भ बेंकनि नांगौ, गासिनिबो माने सुइफ्ट कडखौ गुगोलावनो मोनखाजोबो आरोना। दा जोंनि नर्थ इस्टनिया बिदिनो गुवाहाटि, जेनेबा नोङो बिदिनो SBI नि, स्टेट बेंक अफ इन्डिया, SBI नि नोङो सुइफ्ट कड नांगौब्ला SBI सुइफ्ट कड गुवाहाटि बेफोरबायदि लिरब्लानो सुइफ्ट कडखौ मोनखागोन आरोना। बिदिनो सुइफ्ट कडखौ होब्लासो माने नोंनि एकाउन्टआ बै गुगल एडसेन्सजों लिंक जागोन आरोना। गुगल एडसेन्सजों लिंक जायोब्ला नोङो डाइरेक्ट नोङो माने US निफ्राय फैनाय पेमेन्टखौ, इउटुबाथ' US निसो नालाय, आमेरिकानिसो। दा बिनिफ्राय $, नोङो डाइरेक्ट नोंनि बेंकआव सुइफ्ट कड होनानै माने ट्रेन्सफार खालामनानै लानो हासिगोन आरोना। बिदि आरोना। दा $100 जाबानो डाइरेक्ट माने नोंनि बेंकआव ट्रेन्सफार जाखायो। जेबो खालामनांगौ दरखार गैया, जेरावबो बेंकआवबो थांनो दरखार गैया। डाइरेक्ट नोङो माने माबाब्लानो जाबाय, सुइफ्ट कडखौ एड खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनोसै दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ, आङो खिथालांबायबो थादों, बुंनायजों लोगोसे भिडिअआवबो स्क्रिनाव नुबाय थाखादों नोंथांमोना माबायदियै माने एड खालामनांगौ। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बिदिनो आङो इउटुबजों रिलेटेड थानाय आरो ससियेल मिडियाजों रिलेटेड थानाय बेफोरबायदिनो नोंथांमोननो जिनाखि आङो एक्सपिरियेन्स मोनबोदों बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो आङो नाजायो। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो बे चेनेला दासिमबो आंना मनिटाइज जायाखै, एसे वाट्स आवार नांबावगौ जादों आरोना। माने नायनाय टाइमखौ एसे नांबावगौ जादों। साबस्क्राइबाराथ' कमप्लिट जाबाय। बिदिनो लोगोफोर, इउटुबा माने गोदान आपडेट होबाय थागासिनो दं, एकदम आपडेट जागासिनो दङ। दा मनिटाइज एप्लाइ खालामनायावबो जोंना सिगाङाव थार्ड स्टेप, सेकेन्ड स्टेप, फार्स्ट स्टेप, सेकेन्ड स्टेप, थार्ड स्टेपखौ जोङो एप्लाइ खालामनो गोनां जायोमोन। दा बिनि सिगां फार्स्ट स्टेपखौ एप्लाइ खालामैनि सिगां गोदान मोनसे स्टेप फैबावबाय। दा बेखौ आं नोंथांमोननो भिडिअ बानायना खिथागोन।
दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै दिनैनि थाखाय जाथ'बाय पिस आउट